Hello, लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना नै बार बारनानै सब गय दंफां माबा माबि बायजोब्बाय जोंनिथिंजाय दासो बारखांदों जोंहानि सिलाफोरा दिमोल जाजोबलायबाय ओमफ्राय इसोरनि अननायाव जोंहानि गया फांसेल' बायदों आरोना ओमफ्राय न'स' जेबो बायाखै जोंहानि न' खाथिफोरनियाबो गय दंफां माबा माबि बायदों आरो ओमफ्राय गामियाव मा बायदों मिथिला जोंहाना फांसेल' बायदों आरो गय जेबो न'स' बायदिया सिलाफोरा दिमोल जाजोब्बाय र' आङो खोन्थानि बेखायनो र' आङो अखाया एकदमबारे बारजोंबो अखायाबो थिगसे हाफाखादोना न'स' सिजोबलायदों जोंहाना दैखौ देखायनो र' आङो सिलायाव माबायदि जाजोबखो फुख्रि बायदिसो नुलायलायबाय एखेबारे नै ओरैबो ओमफ्राय जोंहानि गय बायनायखौ देखायनो र' आङो ओरैजाय ओइ नै इयो फांसेल' बायदों ओमफ्राय बे न'आ जोंहाना बायहांहां जागुलायबाय गय फिथाइबो दंलायलायोमोन गया बेसेरा खुंनोसो लादोंमोन जि मोजांनो थुब्ला थुब्ला गावखाजोबदों नै गावजोबखादों ओइ नै गय फिथाइया नै खुंखालायलायबायमोन ओमफ्राय आरो खुंनो लाबोदोंमोन नै बेदांदांनो माबायदि बायदों नै जोंना बैसागुनिसो खाना जानो नागिरलायदोंमोन आरोना जोंनियाव बैसागु फोरबो फालिदोंमोन ना बेयाव मोसानानै मोननाय प्राइजखौ दिनै जोङो खाना जानो लादोंमोन आरो सब अमा समा गोदाखांजोबनानै संनोल' लाबायमोन अर जरायहां जाबायमोन आरो बेयावनो थिगसे बार बारना होबाय बेबो जेनथेन मेनथेन माने मोनसे जायगायाव फोथाराव रायजोनि न'नि खाथिनि फोथाराव जानो होननानै लादोंमोन आरोना ओमफ्राय बेनिफ्राय जेनथेन मेनथेन साराय बेदर माबा माबि रोगाखांग'नो हानायखायसो नङाबाथ' सेस जासिगौमोन बेदर सेदर सब लस जासिगौमोन अमा मासे बायलायलायनाया एकदमबारे बिराद फुरथि जानो सानदोंमोन आरोना खिन्थु बोथोरानो बोरैबा खालामना होबाय दाबो नायनोसै माबायदि जायो लाइन साइन गैला एकदमबारे दामनो थाखाय मोसानो थाखाय नायनोसै दा माबायदि जायो खाना जाग्राफ्रा नै बेसेराफोर गबथब गबथबसो सोरबा जिरायनानै दं सोरबा गोजांनानै अबस्था गैला नै गय फाथै साथै खाखांलायबायमोन ओरैजाय ओमफ्राय नै संग्राफ्रा मिथियाना आङो नै बार बारनानै गैला खाना जानो नागिरनायानो गब्र' गब्र' जाजोब्बाय जोङो न' लुनाया मा जाजोबखो न' लुनायखौ होफायनांबाय दंफां बायगोना बायाखै नोंसाना जोसा माइरं दं नोंसिनाव सोरनाबा सोरनाबा फांबा मानि बायबायनो गय बिफाङानो सोरनाव मोनगोन होननानै नोंसाना मा मा बायखो गय फांसे आं न'आव गैया आंना सद दालाय मालाय बोरै बायनांगौ जाखो आयु दंफांखौसो होनदों दा आंलाय दंफाङानो गैखाया आंना ए न'ल' दं बेना सद दालाय थं थं नोंसोर जोसा ओंखाम जागोन दा मोनजाबा जागोन आरो जोंलाय लाबाबालाय मोनजासिगोन मोदोमनायजों खुदै गखाजोब्बाय जोंना नै एखेबारे नै देन्जार होखादों अरखौ ओरैजायबो अमा बेदर ओइ सोरबा बोखारफैला इखो नायनो अमा मासेखा मासे नै ओइ नुवाखैनो नुदोंलै एसे नुनायानो जायो ओरैजाय हांदों बे थोगोन जानो हांनाया थोआलै बियो नै बेना फिसाजोआ जि गिदिर देरखाबाय आयु इखौ बोरैबा नुथारदोंहाय मोनासो बाहायो ओरै गयाव मोनसेखौ बोरैबा नुथारदोंहाय मोनसे होननांगौ बेदर हाग्राया नै मालाय मेडेल दंलायबावोसो नै मानि मेडेल इयो नै बिनि नै जोंना आफादगिरिया जानाय लोंनायनि सिगां एसे बेखेवनानै होग्रोबाय आरो ओमफ्राय बेनि उनाव जानाय लोंनाय खालामसिगोन आरो आबर सिखा लाखायो सर्ट भबिसतनि थाखाय लाखायोब्रा नै थसुना हाग्राया जोंना लोंलां फालां खालामनांगौ नै बे मेडेलखौ रबाल फैगोन बिदिनो बादायनाय आयदायाव बिनिफ्राय जोङो साबसिन हामसिन सोलोंना लानानै गोबां आयदायावनो जों देरहासारनो हायो आं बेखौनो आसा फारिनाय थाबाय आरो जोङो बिदिनो जोङो दा दहाय एसे सिगाङाव जोंहा गामिनिनो
संजय गयारिया जि खोथा बुंलांदों बे जोबोद इयुन जोलैनि थाखाय गोबां माने बाथ्रा बुंनानै गालांबाय बिथांनि बुंनाय रावफ्रा बान्दो गोनां आरो बिदिनो जोङो दिनै एसे गाबोन एसे जों फोरोंनानै गालाङोबा बिदिनो जानाय लोंनायखौ खालामनायनि सिगांनो सिफुं सुग्रा सेरजा हुग्रा दामग्रा बायदिसिना दामग्राफोरखौ जोंना मान बावग्रोबाय आरोना आर'नाइ सोबाय गोसो गोथारै उन्दैखौ जेब्लायबो जोङो बोर होनांगोन sasae खुलुम बयखौबो खुलुमनो हानांगौ आरो गेदेर Ngiriबो थांदो खारखाबाय नै आं बेदर राननो थांनि नों मेथाइ खननाय आं मेथाइ खननायखौब्रा र' हगारगोन आंनाव गैयानो क्लिप्सआनो लाजिबावो नोंखौ बयबो मिथिखायोलै फेमासखा बेदरखौ माला मोनजागोन होनना सिन्था जागासिनो ओरै पार्टि जानो नागिरदों नालाय होआ होनजादोंमोन जोंजों सिन्था जागासिनो ओमफ्राय नै जोंना लिडार सानैया सिफुं सुग्रा माइ ओमफ्रायो सेरजा हुग्रा आबौ माहारिनि जि नेमखान्थि बे नेमखान्थिफोरखौ बिदिनो सामलायलांबाय थानो हाथों बेवहाय आं मिजिंथिबाय आरो बेफोरजोंसो जोंनि गावनि